Hey friends, welcome back to the channel. नोंथांमोन बयखौ फिन खेबसे बे चेनेलाव बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन। दुवारांचल प्रदेश आरो बड'लेण्ड सेपारेट स्टेट। नंगौ नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ। मोननैनि गेजेराव फारागथि दं नामा? जोंहा बावैसो सान सिगां बर'फोरनि गेजेराव बिटिआर होननाय मोनसे एकर्ड जानानै थांबाय। बे बिटिआर एकर्डआव गोबाङा रंजादों आरो गोबाङा खुसि जादों, ओरैबायदि रंजादों, नाथाय गोबाङा रंजानो हायाखै। आरो गोबाङा रंजानायनि गेजेरावबो बै रंजानाया बेकारसोमोन नामा, बेकारसो रंजाफ्लांबाय होननानै खायसे खायसेया फिल खालामफिनदों आरोना दायो। मानोना बिटिआर बे एकर्डखौ गोबांनि गोसोआव थगायनाय बा माबा मोनसे थालांनाय बायदि फिल खालामफिनदों। बेनिखायनो दिनै माखासे बर'नि इन्टेलेक्सुवेल एबा बर'नि गोरों गोरा दैदेनगिरि बिथांमोना दिनै सोमावसारफिननो थाखाय गोख्रों राहा लाफिननायखौ जों नुनो मोन्दों आरोना। दा बिनि गेजेराव जों नुनो मोन्दों जे बनसुनि दैदेननायावहाय आरो लोगोसे आगुनि गोबां मस्ट सिनियर दैदेनगिरि ब्रैथि खेबनि थाखाय फिन खेबसे बिथांमोना सोमावसारफिननो थाखाय गोख्रों जानजि खाफ्रानायखौ जों नुनो मोन्दों। बिथांमोना बुंदों जोंनो आलादा रायजो बड'लेण्ड स्टेटखौ नांथारगोन। फिन खेबसे बिथांमोना आवाज दिखांफिनदों जे नो बड'लेण्ड नो रेस। बेजों लोगोसे जों नुनो मोनबावदों जे डिजेपि हान्जा बिथांमोनाबो सेपारेट स्टेटनि थाखाय सोमावसारनो थाखाय बिथांमोनाबो जानजि खाफ्रानायखौ जों नुनो मोन्दों आरोना। डिजेपि बिथांमोननि आलादा रायजोनि मुङा मा? बे जाहैबाय दुवारांचल प्रदेश। बिथांमोना बुंदों जे बड'लेण्ड मुंजों एबा मोनसे जातिनि मुङावहाय आलादा रायजो जाया दिनैनि तारिखाव। दिनै मोनसे हान्जाया बुंदों जे दुवारांचल प्रदेशखौ जों गनायनो हाया, आरो मोनसेया बुंदों जे बड'लेण्डखौ जों गनायनो हाया एबा बड'लेण्ड नामजों जिहेतु आलादा रायजो जाया दिनैनि तारिखाव, बेनिखायनो डिजेपि हान्जाया बड'लेण्ड मुंखौहाय गनायनानै लानो हाया। थिग बेफोरबायदि आरोना। आरो लोगोसे बनसुनि दैदेननाय जायफोर दैदेनगिरि बा आलादा रायजो सोमावसारगिरि बिथांमोना दुवारांचल प्रदेशखौ गनायनानै लानो हाया। नाथाय बाथ्राया जाहैबाय जों रायजो राजाफोरा सोरनिखौ आजावनानै लागोन, सोरनिया थार, सोरजों थाङोब्ला जों गुबै लामाखौ मोनगोन, बे जों रायजो राजानि गेजेराव गोनो गोथो जायाना? नोंथांमोना कमेन्ट खालाम। बिथांमोन मोननैबो हान्जाया खौसे जानानै आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनो हायाना? बिथांमोना मानो खौसे जानो हाया? खौसेयै सावरायलायनायनि गेजेरजों सोमावसारफिनोबा मा जायो? थांनाय गोलाव समफोराव जों बेखौनो नुनो मोनबोदों जे आलादा रायजो सोमावसारनायनि मुङावहाय गोबां आफादफोर जोनोम जादों। गोबां आफादा आलादा रायजोनि थाखाय सोमावसारदों, नाथाय मोनफ्रोमबो आफादा गावजों गाव एना एनि, गावजों गाव सैलायै, गावजों गाव बुथारबोलायनाय, गावजों गाव रायखोमाबोलायनाय, गावजों गाव नासयबोलायनाय जों बेफोरबायदिखौ नुनो मोन्दों आरोना। दा बेफोरखौ जोङो मोनसे जोंनि मोनबोनाय माखासे एक्सपिरियेन्स होननानै जों साननानै लानो हायोमोन। नाथाय बेबायदि एक्सपिरियेन्स मोनसेयावबो दिनैसिमबो मानोबाव फिन खेबसे आरोबाव आलादा आलादा सोमावसारफिननाय खोथा बाथ्राफ्रा मानो गोरोबलायहा? दिनै बियो जोंनि गेजेराव गिदिर मोनसे सोंथि जानानै थायो आरोना। मा जों आलादा रायजोनि थाखाय खौसेयै मालाबाबो सोमावसारनो हाला नामा? आलादा रायजोनि मुङाव जों खौसेयै मालाबाबो जानो हाला नामा? जोंहा दुखु गोनां बाथ्रा, NDFBआ गोलाव सम हाथियार लानानै सोमावसारबोबाय, गोबाङा रुंसारि जालांबाय, गावनि जिउखौ दान होलांबाय हारिनि मुङावहाय। दिनै मोनसे एकर्ड जाबाय, नाथाय बिथांमोना दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय मोननै मोनथाम हान्जा जाबाय, मोननै मोनथाम हान्जा गावस्रालायनानै थेर बेथेर जाबाय। दिनैसिमबो एकर्डनि उनावबो गाबख्रावगासिनो दं जे सोरबा रिहेबिलिटेसन मोनाखै, सोरबाया जेलाव दं, मार्टियार्सफोरनि थाखाय अनसुंथाइ मोननांगौ, सोरबा दासिमबो केसनि थाखाय कर्टआव हाजिर जानांगौ, थानायाव हाजिर जानांगौ, बायदि बायदि। दिनै बुंदों बयबो जे बिटिआर एकर्डनि उनावबो, सान्थि सुक्तिनि उनावबो बेफोर जेंनाफोरा मानो दिनैसिम जोबाखैसै आरो जोबनायनि लामायाव
गैयै बायदिबो माने फिल खालामदों गोबांनि गोसोआव। नाथाय मानो बियो? बे जाबाय जोंनि खौसेथिनि आंखाल। जों खौसे जानो हायाखै। जोङो खौसेयै ज'यै खामानि मावबोफेराखै। खौसे जादों, नाथाय 1 बोसोरनि थाखाय जों माब्लाबा खौसे जायो, माब्लाबा 2 बोसोरनि थाखाय खौसे जायो। बेबायदिब्ला जों मा जागोन? 30 बोसोरनि थाखाय, 40 बोसोरनि थाखाय, 50 बोसोरनि थाखाय जों मानो खौसे जानो हाया? दा जाय हक गुबुन गुबुन बाथ्राखौ दोनथ'नानै जोंहा फैबाय थानाय जि मुभमेन्ट, माने बड'लेण्ड सेपारेट स्टेटआनो जा, दुवारान्चल प्रदेशआनो जा, नाथाय मोननैबो हान्जाया माने खौसे जानांगौ। खौसेयै सावरायलायनायनि गेजेरजों सोमावसारनांगौ, 2-3 हान्जा जानानै नङा। बिदिब्ला 2-3 हान्जा गावस्रायोब्ला जोंनि रायजो राजाफ्राबो गावस्रागोन। जोंनि रायजो राजाफ्राबो गावस्रायोबा, दैदेनगिरिफोरा गावस्रायोबा जोंनि सोमावसारनाया लोरबां जागोन, सोमावसारनाया दुरबल जागोन। आरो दुरबल जायोब्ला जोंनि आलादा रायजो सोमावसारनाया हयथ' जाफुंसार जानाय नङा। बेफोरबायदिनो माबा मोनसे फिसा एकर्ड जानानै थाहैगोन आरोना लास्टआव। बेबायदि। बेनिखायनो जोंनो नांगौ खौसेथि, खौसेयै ज'यै सावरायलायनायनि गेजेरजों सोमावसारनायखौ हाबाफारिखौ लानांगौ। बड'लेण्ड मुंजों आलादा रायजो जागोन जाया बेखौ सरकारा जेब्ला गोख्रों सोमावसारनाय जायो, अब्ला सरकारा हयथ' सावरायगोन, ट्रिपार्टाइट टक जागोन बेबायदिनो। बै टक्सनि गेजेराव हयथ' बुंगोन जे बड'लेण्ड मुंखौ बोखारनांगौ। अब्लानोथ' जों बोखारनो हायो, गुबुन मोनसे नाम होफिननो हायो। नाथाय दानो जे जों सोमावसारनायावनो जे बड'लेण्ड मुंखौ जों लानो हाया, जोंनो दुवारान्चल प्रदेशसो जानांगौ, जों दुवारान्चल प्रदेश मुंखौ लानो हाया, जोंनो बड'लेण्ड नामसो जाथारनांगौ, बड'लेण्ड नङाबा जोंनि आइडेन्टिटिया थानाय नङा। दा बेफोरबायदिबा मा जागोन? बेनिखायनो जोङो खौसेयै सावरायलायनायनि गेजेरजों ज' जानानै ज'यै सोमावसारफिननांगौ। जों आसा खालामो बे सोमावसारनाया जाफुंगोन। दिनै मोनसे एकर्ड जानानै थांबाय बावैसो सिगां। दायो बनसुनि सोमावसारनायाव हयथ' गोबां लोब रायजो राजाफोरा ओंखाराखै। हयथ' लासैनो गोबां रायजो राजाफ्रा सासेनि उनाव सासे बांलांबाय थागोन। लाख रायजो राजाफ्रा सानसे नङा सानसे ओंखारफिनगोन, सोमावसारनायाव गोख्रों बाहागो लाफिनगोन। जों बेखौ आसा फारिनो हायो। बेखौ जों मालाबाबो जाया होननानै बुंनो हाया। बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर, बांद्राय बुंफ्लांबायबा गोरोन्थिफोर जादोंब्ला निमाहा होदो। आरो लोगोसे मोजां मोनदोंब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, भिडिअखौ लाइक खालामदो। मोनसे लोगोफोर, बाय।